बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो अन्थाइ बिखायाव लिरबाय नों आंनि मुं थुला जोमैनि आगर बिदाबाव हाजो सिनखावना दै मुफुंखा बोहैयो नोंनिनो फिथिखानि जिरा नोंसोर साखिथा दांदुफोर जुजाय खर' नोंसोरबो दाबावखा गिहिर गिबाय नोंसोर साखिथा दांदुफोर जुजाय खर' नोंसोरबो दाबावखा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव मा खालामदों? रिन्दाव रिन्दाव नोंथाङा मा खेला नायखो मा बेरायखो? बेनिफ्राय फाथासिनाय फाथासिलायनाय नङा होमबा? नोंथाङा खेलाया नायनो मोजांमोन ना? नोंथाङा हाजो गाखोबाय नामा? बिदिब्ला गाबोन थांफिनगोन। गोजोननाय मोनदों। गां फुवारनानै बिरलां नों बोजबै आंखौ लानानै अख्रां बारलाङै जेब्ला नायदो नै लोगोफोर माबायदि साजायदों गाबोननिफ्राय एसे साबसिन जानो हागौ मानोना गाबोन आंखौ लानानै थावनो लैथोआव नायगिरनि सानैजों गाबोन बयनिबो गामिनिफ्राय बिफां लाइफां नोंसोर साखिथा